बुहुत गोबावनि उनाव थारुनजों लकेल ना गोरान लावफुथि ना ओमफ्राय आलुजों दाउ बेदर नै लोगोफोर जानोसै दायो बिराद गुदुं थारुन गोबावथ' जाबायमोन थारुन जायैया माबा थाखा ओमफ्राय बे दाउ बेदरजों आलु थारुनखौ सोर गोथाव मोनो सोरनि फेभरेट आंनि मार फेभरेट आं बिराद मोजां मोनो फाग्ला गोथाव मोनखायो आं थारुन ओंखायनो आखाइ लोरिनानै टेबोला गोलैसिनना आखाइ लोरिना बुना दंमोन ओमफ्राय ओंखामखौ ओरै हमथुमनो हायामोन दा एसे हामबाय ओरै हमथुमना जानो हायामोन नै दा एसे हमथुमनो हाबाय मोजां मोनबाय दा थारुनखौ एसे जानो दोनसै गाबोनो नांलाबायलै